खुलुमबाय गिबि गिबि खोब गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिला सारा मैया सानसेल' जादों मैया 28 तारिख ना 27 तारिखनि जे पिएमबि बडिनि मिटिं बे मिटिंआव जेब्ला आङो लामाजों फैबाय थायो फासथा 6टासो समावसो मानगोनां सारा आंखौ होनदों आं नोंनाव खेबसे प्रग्राम लानो खुनु मिटिं खालामनायनि आं जेबो परिबेस मोनाखै थेवबाबो सानसेल' गेजेराव बे भटाननि गेजेरावनो जों बेबायदि पार्टिखौ अर्गानाइज खालामनानै दिनैनि जे 29 तारिखनि जे प्रग्राम बे प्रग्रामनि परिबेसखौ नोंथांमोना दिनै टिभि मिडिया पेपारावनो नुबाय नङा होमबा नोंसोर दिनै फैनानै नुफैबाय जोंनि बिपिएफ राजनिति दोलो हिसाबै बेवहाय बेसेबां सक्रिय भाबै जों खामानि मावगासिनो दं जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि भटारफोर जोंनि सापर्टारफ्रा बेसेबां गोख्रोङै मानगोनां हाग्रामा महिला सारनि नेतृत्वआव बिपिएफ सरकार लाबोफिननांगौ हाग्रामा महिला सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि सार्थ'आव दिनै हाजार मानसिया दिनै बे मिटिंआव बाहागो लाफैदों बिपिएफनि केन्डिडेट आं प्रकाश बसुमतारीखौ देरहाहोनानै मानगोनां हाग्रामा महिला सारनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै जोंजों लैहोर फैनानै बे मिटिंआव बाहागो लाफैदों आं खोब गोजोननाय फोरमायदों आरो आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साफ्रोमखौबो धन्यबाद जासिदों बेवहाय आंना 11टा प्राइमारि दङ आङो खेबसेनो लिंदों समाया गैथ्रा मैया सानसेल' मोनदों जेरैखि जायाबाबो मिटिंआव फैनांगौ फैबाय नङा होमबा दा आं खोब बाख्नायदों सानसेनि समावनो जों खबर होनाय लोगो लोगो मानगोनां हाग्रामा महिला सारखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोननानै जे जों कल्पना खालामनो हायो जों सिन्था खालामनो हायो जे जोंजों सापर्टारबो दङ आं असम्भबसो मोनदों हाजार मानसिखौसो दिनै नुबाय आं ओंखायनो आसा खालामदों बे ओनसोलनिफ्राय आङो 100% देरहागोनना रोखा आरो हाग्रामा महिला सारखौ मदद होनो हागोन होननानै जोंहा बिसास दं दाथ' आङो सानफ्रोमबो जयनिं खालामनो लिंहरबाय थायो दिनैबो सार फैगोन होननाय लोगो लोगोनो 250 जननि बारा मानसिया जयनिं जाफैनो दं इउनियन प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा बिसिडिसिनि मेम्बार बहुत मानसिया जोंजों फैनानै दंबाय सोरबा एमएससी सोरबा बिएससी मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोजों खामानि मावफानो होननानै दिनै जगदान जानो फैदों हयथ' दिनै सारनिया समाय गैयैखाय बिनि प्रेजेन्टआव खालामाबाबो जों एसे उनाव जों बिसोरखौ जगदान खालामगोन ओंखायनो जोंहा दतमा समस्ति हिसाबै जेबो उसुबिदा गैया होननानै आं सानदों रायजो राजाया आंखौ देरहासार खालामगोन बे 100% रोखा आरोखि दतमा समस्तियाव फैदों हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिपिएफनि गासैबो दिनै माने बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लादों आरो नुबाय माने दतमा समस्तियाव बिपिएफआ बिराद बुरजा भट मोनना देरहासिगोन हाजार रायजोआ बे हाबाफारियाव बाहागो लादों आङो मोनसे खोथा गोसोखांदों आरो लेक्सारावबो बुंबाय आङो जे इउपिपिएलनि जाय माने सुइजारलेण्डनि सिपआ मानो दासिमबो गावनि टिकेटखौ डिक्लेयार होनो हायाखै बहाय इलेक्सन गेलेनो नागिरदों जोङो खोनादों सुइजारलेण्डनि सिपआ माने दतमाखौ पसन्द जाखोमादोंनो दतमानि रायजोआ बेखौ मालाबाबो गनाया दतमाया जाबाय बर'नि इन्टेलेक्सुवेलफ्रा जोनोम जानाय बड'फानि जायगा जाय पलिटिकेल पार्टिया बर'नि राजखान्थिखौ धंस खालामदों बर' जातिनि पावारखौ धंस खालामदों ब्रिटिशनि माने राजखान्थिनि गोहोखौ धंस खालामदों बेबायदि राजखान्थि हान्जानो दतमानि रायजोफ्रा भट होआ आरो बिसोरखौ रायजोफ्रा फैबाय थानाय 26 तारिखआव बिदाय होनो रेडि जाखाबाय आरो बिथांमोना फैबाय थानाय 26 तारिख सेप्तेम्बर खालि माने जोंनि बिटिसिनि सेक्रेटारि अफिसखौ नागारनांसिगोन आरो उपाय गैला रायजोफ्रा बिसोरखौ गनायला आरो ट्रेक्टर पार्टियाव रावबो भट होला बिसोरखौ फोथायला न'खर साख्रि होनो हायासै गंसेबो भेन्सार स्कुलखौ बिसोरो सरकारि खालामनो हायासै लामा बानायनो हायासै दालां बानायनो हायासै माने कलेज मोनसेबो सरकारि खालामनो हायासै माने बिसोरो मावनाय उदाहरन जेबो गैया दाख्लैबावै साख्रि होबाय मानसिफ्रा गरिबफ्रा बोरमा मोसौ फाननासो फैसा होदोंमोन गावसोरनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो बुंगासिनो दङ दा बेबायदि अत्याचार मानो फैसा जानांगौ गोरिब गुन्द्रानिफ्राय साख्रिखौ होनायाबा मानो फैसा जानांगौ दा बेबायदि फैसा लानानैबो बिथांमोना जोंनि स्टुडेन्टफोरनि लाइमोनफोरनि भबिष्यतखौ लानानै खेला गेलेदों आरो साख्रिखौ होनो हायासै बिथांमोना होनोबो टाइम मोनासै मानो इसिबां लेट खालामनांगौ
इलेक्शना डिक्लेयार जाबाय दाथ' गावसिनि सरकार गैला बै गथ'फोरनि माने भबिष्यता मा जानांगौ आङो प्रमद बर' बिथांनि लिडारफोरखौ खावलायदों नोंथांमोना गोरिब गुन्द्रा जोंनि स्टुडेन्ट जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिखिनि फैसा लादों नोंथांमोनखौ आङो आखाइ खबजबनानै खुलुमदों नोंथांमोना बेबायदि गरिब गुन्द्रानि फैसाखौ जानाङा नोंथांमोना फैसाखौ गुरायनानै हो बेसेराफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै सोलिनाय माने मोसौ बोरमा फाननानै गथायदों होनना खोनादों जों सोरखौबा जुदि नोंथांमोननि सोरबा लिडारा बेबायदि लादोंब्ला अन्नानै जाहाथे गरिब गुन्द्रानि फैसाखौ गुरायनानै होयो आरो नोंथांमोननि सरकार फैखाला नोंथांमोना रायजोफोरखौ बेबायदि थगायनायनिफ्राय गोजानाव थादो रायजोफ्रा नोंसोरखौ गनायला उदालगुरिनिफ्राय लानानै आप टु गसाइगावसिम बिपिएफआ बिराद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो दुर्गा फुजानि सिगां हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सासे चिफ हिसाबै मोनफिननो हासिगोन आरो बर' रायजोफोरा बे खोथाखौ मोनथिनानै बिटिसिनि गोबां माने गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो जोबोद रंजाखांदों आरो बिपिएफआव माने लोब बिपिएफनि मेल मिटिङाव माने बाहागो लानायखौ जों नुदों आरो थारैनो बे 5 बोसोरावहाय फाइलार सरकार 5 बोसोराव जिर' फैलार बिग फैलार एखेबारे जिर' फैलार मोनसेबो मोजां खामानि मावनायनि एग्जाम्पल गैया खालि लेखायावल' मावबाय खामानिखौ बिसोरो खुगाजोंल' मावबाय 5 बोसोराव परिबर्तननि गान गायै बिथांमोना सेस खालामबाय आरो जेबो मावनायनि जेबो एग्जाम्पल गैया आरो बेबायदिनो 5 बोसोर समखौ बिसोरो बारलांबाय बिटिआर खौबो इमप्लिमेन्ट खालामनो हायासै ओइबार इलेक्शनाथ' बिटिसिनि इलेक्शन ना ओइबार इलेक्शनाथ' बिटिआरनि इलेक्शन नङा दा बेनिखायनो बिसोरखौ आं खावलायदो नोंथांमोना आरो बेबायदि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बेबायदि जानला मानला बुंग्रा मानसिखौ रायजोआ मोजां मोनालै बिसोरो गावसोरनि वेट गैया जानला मानला बुंग्रा होननानैसो गावसोरखौ परिचय होना लादों बिसोरो खुनु लिडारशिपनि क्वालिटि गैयैखायनो माखासे समाव आनपार्लियामेन्टारि आनकनस्टिटिउसनेल जेखौ माने ससियेलि एक्सेप्टेड नङा बेबायदि सोदोबफोरखौ बाहायनानै बिसोरो जानला मानला मानसिफोरखौ क्रिटिसाइज खालामो आरो बेबायदि मानसिफोरखौ रावबो मोजां मोना